दुखुथिया नखराव बिटिआर सरकार प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि रेसिं दा आनरेस्ट 3 आगस्टनिफ्राय फैगौ 20 सेप्तेम्बरसिम गासै बिटिआरनि सीएम मिनिस्टार एमपि डिपुटि सीएम इएम आरो एमसिएलएफोरा सानसेयाव नखरथामनिफ्राय 5 नखरसिम जायगानि बिडिअ एसडिपिअ पिसिडिसि टिसिएलसिसि मिउनिसिपाल बर्डनि दैदेनगिरिफोरखौ लानानै गोरिब नखरफोराव थांनानै खौरां लाहैना बिथांमोननि जेंनाखौ बोस्रांनायनि मावथांखि लादों। बे हाबाफारिखौनो दिनै चिरां जिल्ला बेंटल सेरफां पिसिडिसिनि दालायाव थानाय गोबां गामिनि दुखुथिया नखरफोरनाव दावबायहैदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिथां मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारीया दावबायनायजों लोगोसे गोरिब नखरफोरनि दुखु जारलाफोरखौ सावरायनायजों लोगोसे माबा मोनसे होनायनि राहा खालामबोदों। गोबां रोखोमनि सरकारि आसनिफोरखौ थाबैनो मोनहोनायनि थाखाय सुलाद लानायजों लोगोसे खोथा होबोदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जोंनि जा मन्त्र बे मन्त्रआ गोरिबनि नखराव बिटिआर सरकार बे जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय जोंनि जा बिटिआर सरकारनि साफ्रोमबो इएम जिएम आरो मा होनो जोंनि एमएलएफ्रा गामि गामि थांनानै सानसेयाव नखरथामनिफ्राय नखरबा गोरिबफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गोरिबसिन नखरखौ जोङो हान्थिनो नागिरदों हान्थिदों आरो बे हान्थिनायनि गुबै थांखियानो जादों जोंनि बै गोरिब नखरफोरा माबोरै जिउ खांगासिनो दङ बे जिउ खांनायनि गेजेरजों मा आंखालसो जादों जेरै हमनानै ला बे नखरा दिनै दैनि आंखाल जादों बे नखरा दिनै न' मोनाखै बे नखरा दिनै अरुण'दयनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखायनो जा बा माबा मोनसे जाहोननि थाखायनो जा दिनै माने सानफ्रामबोनि थांना थानायनि जा बोथिसे ओंखाम बे बोथिसे ओंखामनिफ्राय जानगारना थानो गोनां जादों बेफोर गासै जेंनाफोरखौ जों शेयार खालामलायनानै माबोरै सुफुंनो हागोन बे थांखिजोंनो जोंनि जा गुबै मन्त्र गोरिबनि नखराव बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ जों जागायदों। एखमबा सरकारि आसनिखौ नुयोबा एसे गोबावबो जायो बेखौ थाब माबा मोनसे खालामनायनि हमनानै ला जोंहा जेनेबा पिएमवाइजिनि खोन्था पिएमवाइजिखौ जोङो हरखाब बानायनो हाया बेवहाय जिअटेक खालामनांगौ दं बायदिसिना दं जिअटेक खालामखांनायनि उनाव सिलेक्ट जानायनि उनाव 90 दिननि गेजेराव न' लुनांगौ खिन्थु बेफोरबायदि गालगाबनि गेजेराव थानानै 90 दिनखौ नेनायाबो बबेबा जायगायावहाय खोब गोब्राब बेनिखायनो जोंहा गभर्नमेन्टआव माखासे इमारजेन्सि फान्ड दङ फान्ड होननानै जों बुङा इन्सट्रुमेन्टफोर दङ जों बुस्थुफोर जेरै थिं जोंहा थिं रेडि थायो बे थिंफोरखौ जोङो बबे मस्ट इम्परटेन्ट गोनांथार बे जायगायावहाय जों होनायनि राहा लामाखौ लागोन आरो बेफोरनो जों हाथारिखौ जों सुख'लांनो थाखाय नाजाबाय थागोन। सार नोंथांमोना एमजिएनरेगा बा जब कार्डआव गिदिर केलेंकारि जादों होननानै जाख्ल'दों होननानै सिगां समाव बुंबाय थादोंमोन दा नोंथांमोननि समाव माबायदि थांखि लादों एमजिएनरेगानि जोंनियाव खुनु जाख्ल'नायनि बाथ्राखौनो जों सहायनो हानाय नङा दासिम जोंना एमजिएनरेगानि खामानिया दासो स्टार्ट जादों आरो बेवहाय जाख्ल'नायनि बाथ्रायानो फैनो हाखाया आरो नोंथांमोननि मिडियाखौ जोङो सांग्रां जानो खावलायदों समाजाव जाख्ल'नाया जोबस्रांनाय बायदि जों बेखौ खामानि मावनांगोन दा गोबां बुंनो नागिरो लंकायाव थांबा बयबो राबन जायो होननानै खिन्थु जोंनि गेजेरावबो सोरबा राबन जानो नागिरदों नामा बेखौ आं नोंथांमोननिसिम आं बेक्तिगत भाबै आंखौबो नोजोर हो नोंथांमोना जोंनि गुबुन दैदेनगिरिखौबो सरकारनि दैदेनगिरिफोरखौबो सरकारनि मा होनो इएम जिएमफोरखौबो नोजोर होनायनि दायथ'आ नोंथांमोननि होमबासो जों समाजाव गुफुं समाज मोनसे दानो हागोन नङाबा नोंथाङा हारसिं सोदांनानै आं हारसिं सोदांनानै बाखिखौ जोङो सोदांहोआब्ला खिन्थु समाजा जौगानाय नङा। सावस्रिनि खेथ्रआव बिटिआर ओनसोलाव गोबां मोजां सावस्रिनि बेलायाव जोङो गिबियाव प्रमद बर' बिथांखौ जोङो मान होनांगोन एप्रिसियेट खालामनांगोन जोंनि सरकारा बावैसो मोनसे कम्पानिजों टाइ आप खालामदों सोरहाबा जुदि बिराद गिदिर बेराम जादों जेरै केन्सारा जोंनि थाखाय बिराद गिदिर बेराम हार्ट डेमेज जानाया जोंनि थाखाय बिराद गिदिर बेमार बेफोरखौ फोसाबनायनि थाखाय मोनसे कम्पानिजों टाइ आप खालामदों दा बेफोरनिफ्राय माबोरै फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोननि थ्रुयैदि नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैदि जोंनि सावस्रि बिफाननि इएमनिसिम सावरायनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय। सार बिनि अनगाबो जोंनियावहाय गोबां सावस्रि बिफानाव माखासे दुर्नीति जादों बेखौ मिथिगौ आं बावैसो आं नोंथांमोननो भिडिअखौ होगासिनो दङ
दहाय फुङाव दिनै स्पर्ट्स पेन्सन डे आसामाव स्पर्ट्स पेन्सन डे फालिदों बे हाबाफारियाव आं थांनायाव मोनसे जोंनि हस्पिटालाव हाबबोदोंमोन जिल्लानि हस्पिटालाव बेयाव हाबबोनायावहाय माखासे कमप्लेन मोननायखाय आं गायन'लजि डिपार्टमेन्टआव थांदोंमोन दा आं बे भिडिअखौ नोंथांमोननो हरगासिनो दङ बावैसोनो होगोन आं बेवहाय बिथांमोना सासे अपारेसन बे सिजारिं खालामनाय अपारेसननिफ्राय 10,000निफ्राय 15,000 लादों नर्मेल जानायनिफ्रायबो 1,000निफ्राय 2,000सिम लायो बेफोरबायदि माखासे कारापसन जाबाय दङ बेफोरखौ नोंथांमोना मिडिया हिसाबै स्रोदै बेफोरखौ मावोब्ला मोजां होननानैसो आं खावलायो आरो खोब बेफोरबायदिखौ फोसाबनायनि दायित्वखौ मिडियासो स्ट्रंलि आखाइ होनांगोन नङाबा जों हाजारखि होख्राव प्रमाण गैयैनि जाहोनाव बेखौ जों मावनो गोब्राब जायो सार राजखान्थिखौ आमै जोमै गेलेनो एबा गर गेलेनो बयहाबो मोन्थाय दङ जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु जोंनि जा UPPL BJP GSP सरकार बेवहाय इनटेक जोंनि सरकारा सेफ आरो जों गावनो माने सोरनिबा थाखाय सोरखौबा गिनानै जोङो डिफेन्सिभ होनायनि बाथ्रा नङा बियो आरो मिडियानि गेजेरजों बेखौ फोरमायनायनिबो बाथ्रा नङा हाग्रामाया सोरजों मा सोमोन्दो खालामदों खालामा बेखौ जों मिथिया फैगौ 5 बोसोराव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा 5 बोसोरखौ जोङो थांबाय थागोन नबसरिनियानो मैया बुंदों सार मिडियायाव नबसरिनिया बेक्तिगत भाबै बुंदों जानांगौ बे गावबा गावनि बेक्तिगत खोन्था बा सोरबा सासेया बुंनायावहाय जोंहा माबा मोनसे गोहोम गोग्लैगोन बेबो नङा जोंनि सरकारा सासे सानै थांनायावहाय बा जोंखौ जौगानो नागिरनायावहाय जोंहा जेबो खहा जाया बे सैथो खोन्था सोर मा गेलेबाय थादों जोंनि UPPL प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा एखेबारे गुफुङैनो थाबाय थागोन आरो जोङो मावलांबाय थागोन बेखौ नोंथांमोना नुबाय थागोन